जय बर' हारिनि दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनां भिडिअ मोनसे लाना फैबावबाय आं बे गोनां मोनसे भिडिअ जाहैबाय मा लोगोफोर दिनै माने जोंनि बिटिसि आवहाय माने इलेक्शना जानो बारा गोबाव सम गैला बिजेपि निफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया होनदों सेप्तेम्बरावहाय लोगोसे दा दायो सेप्तेम्बरावबाथ' एसे एडभान्स जानाय जायो ना इलेक्शना स' गतिके दा ओरैहाय माखासे ससेलनिफ्राय मिथिनाय बायदिबा अक्ट'बरावसो जानांगौ बा नभेम्बराव जानांगौ होननानै बे मोनसे माखासे डिमान्डआ सोलिदों आरो गभर्नरनिसिम लाइजाम लिरनानै हरनाय बेबो सोलिया नङा सोलिदों बे दा बाथ्राया जाहैबाय मा नभेम्बराव जायोब्लाबो जोंनि थाखाय मोजां दा सेप्तेम्बरावबा एडभान्स जाखायो जानाया माखासे गेप थानाय जायो इलेक्शना बै समाव बबेयाव समाव जायामोन बेखौ नोजोर होनानै माने होयोबा मोजां दा मोनसे बाथ्राया जाहैबाय मा रायजोफोरखौ ज' ओंखारनानै होसोनांगौ होननाय मोनसे बाथ्रा ओंखारदों ससियेल मिडियायावहाय ससियेल मिडिया नङा सोरबा दैदेनगिरिया बुंथारदों बेखौ नाथाय आङो दैदेनगिरि नामखौ आं दा लाथ'ला रायजोफ्रा ज' होसोनांसिगौ एबार बेखौ आरो खुनु थाहोनो मोनला होननानै दिनै प्रमद बर'खौ बुंदों आरोखि प्रमद बर'खौ माने होखारनांसिगौ जाहैबाय आरोखि रायजोफ्रा माने लैहोर बयबो फैनानै बेखौ होखारनांसिगौ बे थाबाय थायोब्ला दंस' जासिगोन बिटिसिआव माने बिराद मोनसे अलखदाव गोलैसिगोन बे मोनसे बाथ्रा दा बे गासैबो बाथ्राफोरखौनो लानानै बेस खालामनानै आं नोंथांमोननि गेजेरावहाय मोननैसो बाथ्राफोरखौ शेयार खालामनो नागिरदों बेनि गेजेराव गनायजाथावबा नोंथांमोनहा गनायदो आरो गनायजाथाव नङाबा नोंथांमोनहा डिसलाइक खालामनानै होबानो जाबाय दा नोंथांमोनहा नाय इलेक्शन नङा होनब्ला इलेक्शन समाव सोरबा सासे बेक्ति जाम्बायाबो बाथ्रा बुंनो रोंगो सोरबा लेखा गोरोंआबो बाथ्रा बुंनो रोंगो सोरबा मन्त्रि इएम मिनिस्टार जिएमफ्राबो बाथ्रा बुंनो रोंगौ सोरबा ए टु जेड माने मिथिनो रोङै जाम्बा लेखा फरा रोङै मानसियाबो दिनै बुंनो रोंगौ पलिटिक्सनि समाव बे पलिटिक्स नालाय दा गतिके नोंथांमोना नाय जोङो रिफारेन्स लाबोनांगोन जेब्ला जोङो रिफारेन्स लानानै जों कम्पेयार खालामगोन जोङो बुजिनांगोन दा एक्सुवेलि नोजोर होनाया जों ओरैबायदि नोजोर होनांगौ जाना फैयो थांनाय गोलावथार समफोराव आं नुबोदों जे दिनै जोंनि गेजेराव मा जादों जौगानायफ्रा बोरै फैदों बबे एंगेलनिफ्राय जौगानायफ्रा मा सेसिम फैखो सिगां समाव मामोन बिटिसि जायनि सिगां जोंनि गेजेराव जौगानाया मामोन बेखौ जों बयबो मिथिगौ हाब्रु दा लामाजों जों थाबायै फैबोनाय मानसि मिथिबायना दा दिनै गोलाव सम दिनै हाग्रामा महिलारि साराबो दिनै 15 बोसोर जाबोबाय इन्टारिमखौ लानानै बिथाङा दिनै 17 बोसोर जाबोबाय दा बेखौ बे समाव हाग्रामा महिलारियाबो मैखोम खामानि मावनानै जोंनि गेजेराव जौगानायखौ लाबोबाय नोंथांमोननि ओनसोलाव लामा दालां जायैखौ लाबोबाय नो डाउट मोनफ्रोमबो एरियायाव मावजोबनो हादिया एबा हायाखै बेबो बाथ्रायाबो सैथो आरो आं दाबायदियाव सिफ जायोब्लाबो आंबो हाजोबा नोंथाङा आंनि भिडिअखौ नायदों नोंथाङाबो दाबायदियाव सिफ जायोबा नोंबो हाजोबनाय नङा मिथिबायना बबेयाव हाजोबो होनना बुङो बे जाम्बानि राव जागोन दिनै आसामाव चिफ मिनिस्टारखौ नायदो आसामाव चिफ मिनिस्टारा दिनै आसामनि खना खनलायाव थानाय ओनसोलावहाय लामा दालां दंग'फ्रा जाजोब्बाय नामा आरो गासैनिबो सुबिदा होजोबनो हादों नामा कम्पेयारा बेनो जों बेफोरखौ जों रिफारेन्स लाबोनांगोन ना जों जानला मोनला होनलाबानो जाया दा गतिके नोंथांमोना नायदो हाग्रामा महिलारिखौथ' जों सेलेक्ट खालामखानांगोन मानो होननानै बुङोबा हाग्रामा महिलारिया दिनै बिटिसि सुक्ति खालामामोनब्ला बिटिसिआव बेफोरबायदि जौगानाय फैनाय नङामोन गोबां माखासे दिनै बै मेडिकेल कलेजफ्रा फैनाय नङामोन मेडिकेल कलेज फैबाय CIT फैबाय इन्जिनियारिं कलेज फैबाय बेफोरो फैनाय नङामोन आरो गोबां जायगाफ्राव जेरैबायदि दा जौगानाय दं बे फैनाय नङामोन बड'लेण्ड इउनिभारसिटि जाबाय केम्पासनिफ्राय बेबो जानाय नङामोन गोबां बाथ्रा आरोना दा बिनि गेजेराव बेखौबो जों सेलेक्ट खालामनांगोन दा इभेन दै ट्रेन्डिं दा कारेन्टलि जाय दिनै बिटिसिनि चिफ जागासिनो दं प्रमद बर' सारखौबो जोङो सेलेक्ट खालामनांगोन मानो सेलेक्ट खालामनांगोन होनना बुंनांगौ जोङो सेलेक्ट खालामनो रोंनांगोन दैदेनगिरिफोरखौ जों मान होनो रोंनांगोन जों सनमान होनो रोंनांगोन नाथाय दिनै जों नुदों 5 बोसोराव इसिबां खामानि मावनानै दिन्थिबाय दिनै माने प्रमद बर' सारा बिटिआर गभर्नमेन्टआ थेवब्लाबो नाम गैया रायजोफोर मावाखै होननानै बुंदों मानो मावाखै जाखो दा बै मावाखै होननानै बुंग्राफोरा जाबाय मा बबे खेथ्रआव बुंनो हादों बिथांमोना बबे प्रफिटनि थाखाय बुंदों नोंथांमोना बयबो मिथिगौ गासिबो पलिटिक्सनि लाबालाबाव नोंथांमोना देख नायबानो जाबाय जाय बिथांमोनहा दिनैनि तारिखाव जोङो नायोब्ला बिथांमोना दिनै माखासे भिजन मिशन लानाय खामानिखौ मावदों नालाय दा बिथांमोना मोजां लेभेलै मावनो हादों
बिदिसो जानांगौ दैदेनगिरिफ्रा जेरै स्टेटआव जेरै हेमन्त बिश्व शर्माया जेरैबायदि मावदों माखासे प्लेन लानानै दिनै सेन्ट्रेलाव माने जों PM मदिखौ नायदो जों बिथाङा माबायदि खामानिखौ मावदों दिनै बिदिनो BTC आवबो प्रमद बर' साराबो माखासे जायफोरनाखि फिसानिफ्राय बिथाङा माबा खालामदों खनखांदों जे बै गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय माबा मोनसे हेल्प होनो हायो नामा मैगं थाइगं बायनानै जाग्राफोरनि थाखाय माबा खालामनानै होनो हायो नामा बा बेफोरबायदि माखासे बिथाङा दिनै खामानिखौ मावदों नाथाय खामानिफ्रा एसे बुहा जादों होनना बुंबा प्राइमारि लेभेलाव प्राइमारि लेभेलनि दैदेनगिरिफ्रा ओरैखौ ओरै खालामदों आरो समबारखौ अमबार खालामना होदों अमरखौ दमर खालामनानै होदों बिदि खालामनानै दिनै बिथांमोनासो बै ग्रास लेभेलनि दैदेनगिरिफ्रा खायसेया मिसलेड खालामदों आरोखि दा बेवहाय रिसिप्टनि नाम जानानै फैबाय दिनै नों नाय लेन्ड टाइटेलखौहाय मोननायनि समाव सिगां 17 बोसोराव लेन्ड टाइटेलखौहाय माने मोनाखैमोन दिनै हाजार लाख लेन्ड टाइटेल होबाय बेफोर नंखाय नामा ना बेफोरखौ माने मावनाङामोन नामा थांनाय समावथ' मावनाङामोन नामा मावनांगौमोन ना न' दाउट बिथांमोनाबो दस्रा खामानि मावनायनि थाखाय मावनो हायाखिसै बार होदो आरो इभेन 3 तारिखआव माखासे भिडिअफोर शेयार खालामबाय थायो जोंना दैदेनगिरि सारमोनहा बिथांमोना प्राइमारियानो जा ब्लगानो जा जे बबेबा लामा गाज्रि जाबाय थांजाया फैजाया जाबायनो बे लामाया जायाखिसै दा बेबायदि लामाफोरखौ दालांफोरखौ फुराना सरकारनि मानि वार्कार्सफ्राबो शेयार खालामैया मोजां नोंथांमोनाबो लाजिनांगौनि बाथ्रासो दं बाहाय मानो होननानै बुङोब्ला 17 बोसोरावबोथ' नोंथांमोना मावनो हायोमोन ना मानोथो मावाखै आरो इभेन बिथांमोना जुदि 5 बोसोराव मावनो हागोन बेथ' सम्भबना नङाना 5 बोसोराव मावजोबनो हानाय नङा बिथांमोना दा मावाखै नङा बिथांमोना मावदों जों मन्दिरफोरखौ गिर्जाफोरखौ मस्जिदफोरखौ बिथांमोना मदद होबोदों राङारि अनसुंथाइ होनानै होबोआ नङा होबोगासिनो दङ दिनै माने बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनोबो माखासे फैसाफोर होबाय मैखुन मावनानै जाग्राफोरनो मैखुननि माखासे सुबिदा होदों अमा फिसा जाग्राफोरनो अमानि माखासे अमा फिसा सुबिदा होदों ना फिसा जाग्राफोरनो ना माखासे सुबिदा होदों सोरनोबा माने इ रिक्सा राननानै होदों इ रिक्सा प्लास माने टि स्टल मोनसे राननानै होदों गोबां माखासे बाथ्राखौ रानदों दा गतिके बिथांमोना बयबो मावदों मावाखै नङा मावो सोरबाफोर दिनै गाबोन फैगोन बेबो मावगोन एनडिबिफोरनि केसनि बाथ्राखौबो दिनै जों मोनसे एनडिबिफोरनि केसफोरनि बाथ्रा एनडिबिफ्रा दिनैसिम बिथांमोना माबायाव फैजोब्बाय बेलाव फैजोब्बाय फैनायनि गेजेरावहाय सोरनिया भान्डारि दङ सोरनि कन्ट्रिबिउसन दङ जों बेखौबो नागिरनांगोन दा बिथांमोना एबार मान्थलि केसाव थांबाय थानांगोन हाजिर होबाय थानांगोन एटेन्ड होबाय थानांगोन बिनि फैसानि बाथ्रा फैबावगोन बेखौ सोर नायगोन बिक्टिया नायगोन ना सोरबा दौला नायगोन ना बिटिसिनि सिबा नायगोन गोबां बाथ्रा फैयो दा गतिके इलेक्सननि खाथिराव दिनै गोबां दैदेनगिरिफ्रा गोबां बाथ्राखौ बुङो सरासनस्रा रायजो राजाफ्रा बेखौ हमदांनो हाया आरो हमदांनो हायियावनो नै प्रमदआ गाज्रि जाबायनो नै हाग्रामाया गाज्रि जाबायनो नै उमुगा मानि गाज्रि जाबायनो थालिका गाज्रि जाबायनो नै एबार उमुखौ होसोनांसिगौसोनो नै एबार थुमखौ होसोनांसिगौसोनो होननानै जोंनि रायजो राजाफ्रा रायलायगोन दा गतिके जोंनि रायजो राजाफोरखौ बांद्राय जों मिसलिड खालामनो नाङा जोंनि गोरों गोरा मानसिफ्रा मानोना इउपिपिआनो जा बिपिएफआनो जा मानोना जोङो पलिटिक्सखौ माने मावदो नोंथाङा बबे प्लेन पलिसिनि गेजेरजों पाब्लिकनि अनसायनायखौ मोननो हायो पाब्लिकखौ नों माबोरैबा मोननानै नों मा प्रतिश्रुति होनानै नों मा खोथा होनानै रायजो राजाफोरखौ नोङो नोंनि आवथायाव लानो हायो बिनि खामानिखौ मावनो हायो खिन्थु होसोनांसिगौ होननाया मोजां माने नङा बेयाव दावराव दावसिनि मोनसे गन्जना लाबोनायसो बियो नों होखारनांगौबा मानसिखौ नोङो जुदि होखारनांगौबा भटआसो थिनगोन ना जाय थुदो बेखौ नोङो मा प्लेन पलिसिनि गेजेरजों रायजो राजाफोरनो बिसास आरो आस्था होनानै उमुखौ जोङो एबारसिमहाय बोखारनांसिगौ होनो हायो बे नोंथांनि बाथ्रा रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै नोंथांमोना खुलुमनानैबाबो नोङो बुंहैनांगोन नोंथांनो जुदि भट नांगौब्ला मानोना दिनैनि थारिखआव रायजो राजाफोर जाम्बा नङा एक्सपार्ट जाजोब्बाय थाब गोरलै बाथ्रा नङा ओरै 17 बोसोर ओरै 5 बोसोर पास खालामलाय खय बोसोर जोंनि मानसिफ्रा राजनितिकआव मैखोम बाहागो लाबोखो दिनै गासिबो बुजिजोब्बाय बै बुंग्रा मानसियाबो बबेनि थाखाय बुङो दिनै बुङो जे नोंथांमोना नायबा जाबाय दिनै सोरबा सासेया दिनै इउपिपिआव थानाय समाव इउपिपिनि गाज्रि मावनाय मोजां मावनायखौ जेबो बुङा जेब्लानाखि इउपिपिनिफ्राय फिन जाब बानानै बिपिपिआव थाहैगोन बा हाबा थाहैगोन होनबा लागावगोन इउपिपिखौ माने रायनाया बा दिनै बिपिपिआव थानायफोर दैदेनगिरिफ्राबो बिपिपिखौ माने गाज्रि मावदोंब्लाबो बेखौ मेसेमा थागोन जेब्ला बिपिपिनिफ्राय इउपिपिआव बारबोगोन होनबा होख्लायगोन बिपिपिखौ रायनाया अब्ला मा गासिबो पलिटिक्सनि गेम आरो जोबनायाव आं बेखौनो बुंगोन रायजो राजा आइ आफा नोंथांमोन पलिटिक्सआव
जोङो नोंनि न'खरनि बाय बाहागिफोरजों बिदा फंबायजों बिमा बिफाजों न'खरनि बिब' बिनानावफोरजों दस्रा पार्टि नों BPF नों BJP नों UPP होननानै